बिराद फैदोंमोनलै जानाय जाथ'वाखै बारा सालायलांबायलै बायदि बिहामजो मोनखो आं बुजालायनाय लासिं थिंसो मोनलाय लांबायला आथिंमानि बुलायलांदो खांसिफोरखौबो सुबाखै माबायदि बिहामजोफोरनो बिसोरलाय आयु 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 हनै बयसो खांसिखौनो जानानै होनोसैलां 내 부린이 간식가 숨지 말라가 놀러오네. 는 무슨 짓을 하다가 간식 와라란 맛을 아니 이거 봐. Gak usah naik kansi gak usah sunalan hebe buria, ranting buria. Kemudian kemarin, ini bekas ya be, mobil sini betul ya. Masih dia lagi apa lagi? Dulu bikin bas dulu deh, tangan bikin bas. Mak kebab ya udah malah bikin lagi deh kayak. Oh, bisa bikin bas dulu ya. Baik, dia boleh sih. Putrale masih gurung le. Ya bo, nasa dumba yung masih kaya dapat nasi dulu, bari dong lagi dumba. Makai dah, cari. Nunggu sana nai bisa nih ke, dia bisa sana ke sini ke, karena orang sesta kamu nasi ke. Wah nih sana nih. Oh, nunggu kita hotel dah hotel. Gila ya jangan. Bisa nih lagi kita ya. Karena orang aku bikin sampai ada
साननायालाय आं नोंखौ मालाबानो रायलायनो होननानै सानबाय थादोंमोन नों आरो आंजोंनो सानसेबो मोजांखौनो रायलायाना गावाबो सं नोंबो रायलायानो मोजां खोनानो सानबो गोरोबना थानांसिगोन आब' जानाय नंला बिदिबा बिसोर सानैखौ दोनबा जानाय नङा जोंनि धोन सम्पतिया जोबलांजोबगोन बिसोरनि धोन सम्पतिखौ जोङो सेख'थारनांगोन आरो हाबा जानो रोङि सासे फिसाजो दंबावोसो बेखौबो आं बिसानि फिसाजोखौ होखानो थाखाय जेबो नङा हाय आब' आंबो होखारनाय रे माथो बिलाय समबा आगै थांसै दा नङाबा माइ बिसोर रायलायदो सानजौफुखौ